काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव मोब्लिब सिबिथायनि मोजां राहा गैया। मोब्लिब बिफाननि थि रोखोमै मोब्लिब जगायथाय होनो हायैयाव खोमसिजों सम बारहोनांदों बेरामिफोरा। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव मोब्लिब गैयैनि जाउनाव 4 घन्टा खोमसियाव थानांदों बेरामिफोरा। सोरखारि देहा फाहामसालियाव बेबायदि थासारिजों थानांनायखौ दुखु मोननाय फोरमायदों बेरामि नखरनि सुबुंफोरा। लोगोसेनो देहा फाहामसालियाव डिसि जेनेरेटर थासेयावबो देहा फाहामसालिनि सामलायगिरिया बाहायैनि अजद रायजोफोरनि। आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गंसेल' सोरखारि देहा फाहामसालिनि बेबायदि जेंनाखौ नायबिजिरनायजों लोगोसे बे जेंनाखौ थाबै फोजोबस्रांनो सोरखारखौ खावलायदों। लाइन गैयाथ' एसे गोबावानो जाबाय, बिदिनो 4 घन्टासो बायदि जाबाय। खोमसि खोमलाव थानांबाय, उफाय गैया, बिदिनो मबाइलजों टर्च सुनानै थानांबाय जोङो। सरकारखौ मा खालामो? एफा गिदिर हस्पिटाल लाइन गैयि सरकारखौ मा बुंनो सानो? जोंथ' लाइनखौथ' नांगौ नांनाया, नङाबा खोमसि खोमलाव जाबाय थागोन जोंनो नांगौ आरो लाइनखौ। खोमसियैनो थानांगौ जादों बिदि? औ, खोमसियैनो थानांगौ जादों जोङो बिदि। सिभिल हस्पिटाल JSB। औ। बेसे गोबाव जाखो बे लाइन गैयिया? 1 घन्टा ना 2 घन्टासो जाबायदां। 3-4 घन्टासो जाबाय। औ, ओमफ्राय बावाखैनो, फैनायानो गोबावानो जादों आरो फैया। लाइन गैयि समाव बोरै थानो? गरमैनो थानांबाय। गरमैनो? औ, खोमसि खोमलाव थानांबाय आरो। ओमफ्राय बिदिनो मबाइल सुनानै थानांलाबायबाय, बिदि जादों। एथ' गिदिर हस्पिटाल जेनेबा लाइन थानांगौ, सरकारखौ मा बुंनो सानो? सरकारखौ बेफोरबायदि जेंनानि जाहाथे उनाव जाया, बेनि थाखाय मा बुंनो सानो? जोंबो गोबावजों खनसे फैबाय नालाय, हस्पिटालाव गरमनि थाखायनो जों दा फैनाय जाबाय आरो। दा